नोंथांमोनहा हाबानि जेबो बेसेनानो गैया नामा होननानै आंखौ गय दुखानिया गुवाहाटियाव सोंदों आरो सासे दाख्लै फैनोबा सोंलायबाय माइरं दालि फानग्रा ग्रसारि दखानिया सोंदों कि कय हे आपनालोकर चिफे आं लाजि मोनदों आं सानदोंमोन गुबुनफोरनि रायजोनि चिफ मिनिस्टार बायदि गुबुन अट'नमास काउन्सिलनि चिफफोर बायदि जोंनि चिफआबो हारिखौ समाजखौ सन्मान होनानै खुरां बुंथों पलिटिकल पार्टियाव गोरोबनाय गोरोबैया आलादा खोथा किन्तु सासे बर' हारिनि चिफआ जुदि रायजोखौ समाजखौ बिमा हारिखौ सन्मान खालामनानै बाथ्रा बुंनो रोङाब्ला जों बोरै खर' दैखांनानै थांना थानो जोंबो लुबैयो जोंनि गेदेर गोलावफ्रा बिराद सन्मानजों खोथा बुङो बिराद मोजां बाथ्रा बुङो गुबुनाबो बाख्नायो जों बेखौ लुबैयो नाथाय जों मोनाखै दिनै बर'नि गेजेराव हाबाया ओरैबायदि गोथार मोनसे बेबस्था जाय हाबा मोनसेखौ खुंनो बोसोरसेनिफ्राय बोसोरथामहालागै सम लायो हौवानि हिनजावनि न'खरनैजों थांलाय फैलाय खालामनाय आसाम सोनाय न'खरनैनि उनाव गामिजों गामि थांलाय फैलाय खालामनाय समाज मोननैजों थांलाय फैलाय खालामनाय बिनि उनाव गावबा गाव धोरोमनि खान्थि बादियै गेदेर गोलावफोरनि बोर लानानै गेदेरै मोजां हाबा खुंनानै बिसोरनि इयुननि गोजोनखौ बयबो हास्थायो बेसेबां गोथार नंगौना नङा रायजो राजाफोर नाथाय दिनै बे गोथार हाबाखौ ओरैबायदि बुंहैबाय जे सना थलासेनि थाखायनो मोननै मोनथाम हाबा ला बेनि उनाव दिनै ससियेल मिडियाफ्राव लिरदों सोरबा गुबुनारिफ्रा लिरदों ट्राइबेल जाति बर' इथुनुकि इङावथ' मा जन्थु थन्थु बायदि हिसाब नाय इङाव बिया जोंखौ बेबायदि बुंदों जों बहा थांनो दा सोरखौ जों मा होननानै फिननाय होनो जों फिननाय होनो हाया खारन बुंग्राया जोंनि गावनि मानसि दिनै हायोब्ला बिसायख'थिनि साननैसो थानायनि सिगाङावनो हाग्रामा बिथाङा जुदि निमाहा बियोब्ला बे गिदिर बाथ्रा जागोन जों मोजां मोनगोन जोंबो निमाहा होगोन जुदि आं बर' हारिनि हाबाखौ लानानै बेबायदि गाज्रि बुंफ्लांबाय बर' सिख्लाफोरनि बे हाबानि खोथाखौ लांना आं भुल बुंफ्लांबाय होननानै जुदि दिनै निमाहा बियोब्ला जों गावनि मानसि होननानै जों निमाहा होगोन नाथाय निमाहा होनाया बयनिख्रुइबो गिदिर जोंनि सासे मानसिनि थाखाय बयनिख्रुइबो गिदिर बे आखु निमाहा होनायनि ओंथिया बे नङा बिपिएफखौ भट होनांगौ भटखौ होलाय होआ बेखौ गोरोन्थि दासान नाथाय जिखिनि बुंदों बेखिनिया जोंखौ लाजि फोनांनो अहा होदों बिसायख'थिनि थाखाय भट मोननो थाखाय इसेबां गाहायाव थांनो हायोब्ला जों सोरबादि लिडारनि सिङाव दं नंगौ बे बिसायख'थिया जोंनि थाखाय गिबि आगान फैगौ बोसोराव बे एखे समावनो बिटिएडिनि बिसायख'थि जागोन बिनि उनाव आरो एसेम्ब्लिनि बिसायख'थि जागोन होमब्ला जों दिनै मा खालामनो नांगोन जोंनि दैदेनगिरिखौबो जोङो सोलायनानै लानो रायजो आइ आफाखौ सन्मान खालामनानै हारिखौ सन्मान खालामनानै बाथ्रा बुंनो हागोन हारिखौ मोजाङै सिबिनो हागोन बेबादि मानसिफोरखौ जोङो सायख'नानै लानो नांगोन जोंनो गोदान मा नांगौ दैदेनगिरि नांगौ बेनिखायनो बेल' नङा आं आसा खालामगोन बेयाव फैनाय साफ्रोमबो रायजो राजाया बे बिसायख'थियावल' नङा नाथाय फैबाय थानाय खालमानसिनि आरो बिनि उननि बोसोरनि बिसायख'थिफ्रावबो जों ज' थागोन आरो जों बयबो खौसेयै मोनसे थांखि बयबो थागोन होननानै आंहा फोथायनाय दङ जों बयबो मिन्थिगौ कारापसननि लेभेला बहा थांदों जों बेफोरखौ बुंनानै फोजोबनो हाया जोंहा आरो अनेक सम दङ जों बेफोरखौ बुंलायनो हागोन नाथाय दिनै आं बेयाव मोनसे एग्जाम्पल आं बिदिन्थिल' होनो लुबैदों बे सप्तानैनि आगोलाव जानाय बाथ्रा दिनै बिथांमोना बुङो बर'लेण्ड इउनिभार्सिटि लाबोबाय CIT लाबोबाय इन्जिनियारिं कलेज लाबोबाय B.Ed कलेज दङ बायदिसिना किन्तु बेफोराव एडमिशन्स लानायाव मा बेफार सोलियो जों मा मिन्थिनोखाय मिन्थिनांगौआ मिन्थियो दिनै क'क्राझारावहाय दाख्लै बावै बाक्सानि सासे हारसा गथ' बे आंखौ फ्राय फन खालामो बिनि बिमाया लायनो BPF बिफाया CPIML गावा BJP गथ'आ तो बे होनबाय बायद' মই काक भट दिउ মই किन्तु BTAD थाखो आं होनबाय बे खनसेयाव नोङो
आं नोंखौ रिक्वेस्ट खालामो नों लाखिगोनब्ला आं लाखिगोन आं जेयावनो थाया मानो बे खनसेयाव बायद' बुंनायखौ लाखिगोन आं होनबाय UPPL नि उरखावगोरा ब्रह्मनो भट हो बे आंनो मैयाबो लिरहरदों बायद' मोर सिद्धान्त'थ' एतेও ঠিকই আছে आं बिथांनो होगोन बिथाङा होनबाय जे मोर बहुत भट लागिছে किहर कारणे दाख्लै आङो माबायावहाय इन्टारभिउ होनो थांदोंमोन क'क्राझाराव मानि थाखाय साख्रिनि नामा होनबाय साख्रिनि इन्टारभिउ नङा मोनसे कर्सआवहाय एडमिशन लानो नागिरनाय बे कर्सआ मा बे कर्सखौ बिथाङा आंनो खिन्थादों भेटेरिनारि फिल्ड एसिस्टेंट कोर्स भेटेरिनारि फिल्ड एसिस्टेंट कोर्सनि थाखाय इन्टारभिउ होनो फैदोंमोन इन्टारभिउखौ होखांनायनि उनाव बाहेरायाव जेब्ला फैदों अफिसनिफ्राय सासे मानसि ओंखारनानै बेखौ आखाइ रेवा होना लिंहरना बुंबायनो इन्टारभिउआ माबायदि जादों मोजां जादों मोजां जाब्लाबो मोना 2 लाख थाखा हो होनबायनो खालि फरायनो थाखाय साख्रिनि बाथ्रा नङा बेयाव फरायनो थाखायल'नो बे एडमिशननि थाखाय जितु लिस्ट ओंखारगोन इन्टारभिउआव पास जानायनि बे लिस्टआव नोंनि नामखौ सोगोन बेयावहाय जोंनो 2 लाख थाखा हो दिनै बहासो मा सोलिदों जों सानदोंमोन दिसपुरावसो थाखा जायो दिसपुराव थांनानै जोङो फैसा होआबानो फाइल मोनसेबो लोरिया होननानै जों सानोमोन नाथाय दिनै कटन कलेजाव एडमिशन लानो बिदि फैसा बिनाय नङा दिनै बेयाव एडमिशननि थाखायबो फैसा बिदों बेयावहाय जोंनि फिसाफोरनि इयुनखौ जोङो बासायनो नांगोन जोंनि जाखांबोनायनिखायनो जोङो थिक जों थांखि लानांगोन अब्लासो जोङो जोंनि हारिखौ बासायनो हागोन मोनसे मोननै दालाङालाय मा बिटिसि गैयालासिनो आसामनि सिङावल' थाब्लाबो बेखिनिया जाखागौमोन खिजानिबा बिनिख्रुइ बांसिनसो जागौमोन दिनै जिखिनि जादों जों बेखौ बिनिफ्राय जाजोबदों होनना बुंनो हाया दिनै जे 15 बोसोरनि भितरावहाय बर'फ्रा गोबां जौगाबाय नङा होमबा नाथाय जों बुंगोन नामा दिनै जिखिनि जौगादों बे 15 बोसोराव जोङो सोरबा लिडारनि राजखान्थिगिरि दैदेनगिरिनि सोरबा मन्त्रि एमएलए एमपिनिफ्राय फैसा मोननायनि थाखाय जोंनि स्टेन्डार्डआ जोंनि संसार जानायनि जि स्टेन्डार्ड बियो जौगादों होनना जों बुंगोन नामा नङा दिनै रायजो राजाया मावख्रुबदों दिनै सोरबा उदालगुरिनि आइजोआ बस्थाथाम बस्थाब्रै मैगं लानानै सिमेन्ट सापरियाव फानहैदों आरो सिमेन्ट सापरिनिफ्राय ना गोरान लाबोनानै उदालगुरियाव फानदों सोंब्ला मिन्थिगोन बिनि फिसाजोआ इउनिभार्सिटियाव फरायदों बेसेबां खस्थ' खालामदों दिनै नोंथांमोननि बे चिरांनिफ्रायबो नाथुर गोरलै लानानै थास' बिबार लानानै साम' लानानैहाय गुवाहाटियाव फाननो थाङो बेसेबां खस्थ' खालामदों सोरबा आइजोआ दिनै ना दानो दिनै दाउ दानो बेसेबां खस्थ' खालामदों बेनिफ्राय गाव फिसाखौ हमदांहोनो हायाखै हमदांहोआखै जे बेसेबां खस्थ' दङ मोजां जि गानहोदों सोरनोबा साइकेल बायना होदों सोरनोबा स्कुटि बायना होदों सोरनोबा मबाइल बायनानै होदों नुनायाव जोङो मोजां नुबाय दानिया लिडारफोरा बुंबाय जोंनि थाखायसो मोजां जादों नङा कुनु बर' दैदेनगिरिनि थाखाय बर'नि बे रायजो राजानि जितु थाथाय बियो जौगाथाय मोनाखै गावबा गाव संग्राम खालामनायनि थाखाय गावबा गाव खस्थ' खालामनायनि थाखाय गावबा गाव देहानि थैखौ दै खालामनानै मावख्रुबनायनि थाखायसो दिनै बर'नि बे थांना थानायनि राहाया मोजां जादों दा जोंनि जि स्ट्रेटेजि जों जिनि थाखाय दिनै खौसे जानानै बर'खौ आवगायहोनो नागिरदों गोदान सोलायथि लाबोनानै गोदान दैदेनगिरि लाबोनानै जि सोलायथि होनो नागिरदों बे सोलायथियाव जोंनि गावनि आलादा न'खर जि न'खरावहाय जोङो बयबो रुजुरुमुहै गेरेमसा मोनसे हारि हिसाबै थांनानै थानो हागोन जोंनि गोसोबादि जोङो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो हागोन आरो बेखौ जों माब्ला हागोन जेब्ला जोंहा आलादा न'खर जागोन दिनै जों बर'लेण्डखौ जों हाग्रामा बिथांनियाव बियाखै बिथाङा बोरै बुंनो हाखो जे मोना होआ जोंथ' बिथांनियाव बिनो थाङाखै बिथाङा बर'लेण्ड होनो हाग्रा मानसि नामा हाया बेयावहाय जाया हाया बिनि सायाव बाथ्राखौनो बुंनो नाङा दिनै सोरबा बर'नि जानानै हिराचरनिया बुंदों जे बिटिएडियाव যদি শান্তি फैदोंब्ला बिटिएडि যদি শান্তি আহিছে মোৰ কাৰণে আহিছে মই बिटिएडि শান্ति আনিছো মিছা কথা दिनै बिपिएफआ बुंगोन जोंनि थाखायसो बिटिएडियाव শান্ति फैदों नंखाय बाथ्रा दिनै बिटिएडियाव শান্ति फैदों मानि थाखाय
दिनै एनडिएफबिफ्रा दावहा दोनथ'नानै सोरखारजों सान्थिनि सावरायनायनि थाखायसो दिनै बिटिएडिआव गोजोन फैदों। सोरबा एमपिनि थाखाय नङा, सोरबा चिफनि थाखाय नङा, सोरबा डेपुटि चिफनि थाखाय नङा, सोरबा मन्थ्रिनि थाखाय नङा, नाथाय एनडिएफबिआ गावसोरनो सोरखारजों सावरायनो थाखाय दावहा दोनथ'दों आरो सोरखारा बिथांमोनजों सान्थि प्रक्रियायाव दङ, बिनि थाखाय गोजोना फैदों। रावबो क्रेडिट लानो नाङा, रावबो बाहायनो नाङा। जों दिनै रायजो राजानि जानानै बुङो, नाथाय बेखौनो खालामनो नागिरगासिनो। दिनै बुंबोदों मानगोनां चिफ बिथाङानो बुंबोदों जे एबसु आरो एनडिएफबिखौ आं गसाइगावनिफ्रायनो रायबोगासिनो। गसाइगाव रायबाय, दाबो रायदों, दा तामुलपुराव थांगोन बेयावबो रायगोन, गाबोन गहपुराव थांगोन बेयावबो रायबावगोन आं एबसु आरो एनडिएफबिखौनो। मा राव बेलाय? आइफोर आफाफोर, मोनसे खोथाखौ जों गोसोआव लाखिनो नांगोन। दिनै बर' हारिया जुदि खर' दैखांनानै मान सन्मानजों बे बुहुमाव थांनानै दङब्ला बिनि जाहोना एनडिएफबि आरो आबसु। एनडिएफबि आरो आबसुनि थाखायसो दिनैसिम बर' हारिया खर' दैखांनानै थांनानै थादों। दिनैबो नाथाय बिथांमोन बादि लिडारनि आखायाव थानायमोनब्ला दिनै आबसु आरो एनडिएफबिखौ जों खर' दैखांनानैबो थांनाय थानाय नंलामोन, मालाबानो बे ओनसोला सिलिंखार जासिगौमोन। बर' हारिखौ खुनु एमपि मन्थ्रिया बासायनानै लाखियाखै। नंगौ, जोंबो बिथांमोनखौ सहाय खालामदोंमोन, बिथांमोनखौ हेफाजाब होदोंमोन, मानोना जों पलिटिक्सआव थांनो गोसो गैयामोन, जों राजखान्थि खालामनो गोसो गैयामोन। जों समाज सिबियो, सोरबा मावथ्र'हायैखौ फिसा बिला खामानिसो जों मावो। जों सानदोंमोन जों थि मानसिखौ जोङो हरफ्लांदों, बिथांमोना चुक्ति खालामबाय, बिथांमोना दिनै सासन सालायबाय। बेवहाय जों सानदोंमोन जों भट होनानै जोंनि रियेल नंगुबै थान्दै खालामनानै हरगोन। बिथांमोनानो एसेम्ब्लियाव बर' हारिनि नांगौनि बागै बुंहैगोन, बिथांमोनानो दिनै दिल्लीयाव थांनानै बर' हारिनि बागै बुंगोन, बिथांमोना दिनै बिटिएडिआव बोसोराव एटलिस्ट मास मोनसे जनानै बर'नि मोजांनि माने एसेम्ब्लि जनानै बर'नि मोजांनि स्ट्रेटेजि प्लान पलिसि स्किमफोर बानायगोन होननानै जों सानदोंमोन। आरो बेखौनो बानायमारनायमोनब्ला, बेखौनो खालाममारनायमोनब्ला दिनै जुदि 12 जन एमएलए एसेम्ब्लियाव थांनानै बर'नि गांनाय उखैनायखौ बुङोमोनब्ला जों थैस' थांस' बिथांमोननो भट होबाय थागौमोन, नाथाय खालामासै। खोथा नङा, दिनै आब' प्रमिला मोना दिनै आइजोफोरखौ लानानैहाय बेनि सोलाय गेलेनो नागिरदों। दिनै आइजोफोरखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरदों। बोरै जानो बेलाय? सेल्फ हेल्प ग्रुपखौनो दिनै आसा, बेनो मिजिंसै जे बे आइजोफोरखौ 5,000 10,000नि खोथा बुंगोन, अब्लानो जों भट मोनगोन। हालिया दानिया बर' आइजोफोरखौबो थगायनो हालिया। हागोन ना? हाया। बे सेल्फ हेल्प ग्रुपआलाय मा? बे जाबाय नेशनेल रुरेल लिभलिहुड मिशन, मोनसे स्किम, सेन्ट्रेल सोरखारनि मोनसे स्किम। दिनै गोबां जायगायावहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा राननो होननानै मानसिखौ लिंहरनानै मिटिं लिङो, थांब्ला होनो जोंनो भट हो। दिनै आइजोफ्राबो बुजिबाय बे एनआरएलएम स्किमनि सिङावहाय जा फैसा होयो नोंथांमोननो हयथ' मालाबा 5,000 10,000 होयो, नाथाय नङा, मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआ बोसोराव 1 लाखनिफ्राय 3 लाख थाखा बेंकनिफ्राय लन मोननायनि नियम दङ। बेखौ खिन्थादों नामा मालाबा? खिन्थायाखै। बे लनखौ गिजानिबा नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव लादों, बाहायदों आरो